खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 30 अक्ट'बर 2020 शुक्रबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्लानि रानिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय रानिपुर आरो आमलाइगुरि गामिनिफ्राय मैयाहाय बिस्थिबारखालि गोबां बिबांनि आयेननि बेरेखा आइजें आरो बेरफ्रुग्रा बेसाद मोननाय जादों। आइजें आरो बेरफ्रुग्रा बेसादा सोरनिमोन बेखौ दासिमबो फोरमायनाय जायाखै। जेब्ला फोरमायनाय जागोन अब्ला नोंथांमोननो आङो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। लोगोसे NCRBनि फोरमायनाय बायदिब्ला जोंनि आसाम रायजोआ मानसि लांखारनाय फारिथायाव 3थि नाम्बाराव दङ। बिसोरनि फोरमायथि बायदिब्ला थांनाय बोसोराव जोंनि बे आसामाव 201 जन मानसि लांखारनाय जाथाय जादों आरो महाराष्ट्रआव 282, UPआव 245, मेघालयआव 22, मणिपुराव 9 जन, मिज'रामाव 7 जन, नागालेण्डआव 3, त्रिपुरायाव 1, अरुणाचल प्रदेश आरो सिक्किमाव बेफोरबायदि जाथायखौ नुनो मोननाय जायाखै। गुबुन फारसेथिं NDBRनि बारग' नेहाथारि बिथां M. अखाहादैया दैदेननाय हानजाया जुथुमनाय हाबाफारिजों लोगोसे मोनसे गोदान आफाद दादों। दासिमबो आफादनि मुंखौ मा मुं दोनगोन बेनि जेबो थिरांथा जाथ'वाखै होननानै फोरमायदों। माने बिथांमोना मोनसे गोदान आफाद दादों आरो बे आफादनि मुंखौ दासिमबो थि दोननाय जाथ'वाखै। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कच फरायसा आफादा आसाम सरकारखौ कच माहारिखौ आलादा ट्राइबेलनि गनायथि होनांगौ होननानै बुंदों। मैयाहाय बुंदों खौरांगिरिनि मेलाव। लोगोसे निकिता तमारखौ गावथारग्रा आरो गावथारनायाव थाफानाय बिनि लोगो सानैखौबो 14 दिननि थाखाय कास्टडियाव लांनाय जाबाय। कास्टडियाव लांनानै माखासे सोंथि सोंगोन आरो जुदि सोंथि सोंनायाव बेरेखा खोथा बुङो अब्ला कास्टडियाव गोबां बयबो बेबायदिनो कास्टडियाव गोबां मानसिफ्रानो थैगासिनो दङ। दाखालि बावैसो थैदों आरो सिगांबो बेबायदिनो कास्टडियाव थैगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय बिश्वनाथ जिल्लानि बिफुखुरि ओनसोलाव 3 लख्रा बिगुर फालांगिरि खालामग्राफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। बिसोरनि मुङानो जाहैबाय युधिष्ठिर ताताई, सुभाष मिर्दा आरो बुलेट मुन्डा। बिसोर 3खौबो पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो जोबथेसालियावबो हरनाय जासिगोन। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय नागालेण्डनि NSCN-IMनि 2 केडारआ डिमापुरनि सुम'डिमा ओनसोलाव सिकिउरिटि फर्स हानजाजों एरेस्ट खालामजादों। बिसोरजों लोगोसे आइजेंबो मोननाय जादों। दा बिसोर 2खौबो पुलिसनो दैथायहरनाय जासिगोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।